बे गथ'आनो नैबे आंनि उन्दैखौ लानानै फैबाय मा नाम होनो बेखौ नोंसिना सानजिनि नाम सान्दिनि बे लानानै फैदों आरो उत्तरा सान्दिनि बिसिना लानानै फैदों आं बिसोर मा बिब' बिनानावखा नामा ना ओरैनो गामिनि आंहा आलदा गामिनि बै नैबे हाथिगरनि आङो नोंहा हाथिगर बियो माबानि जलायस्रि बै रथामारिनि हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिन्थिखाबाय जानांगौ मानसियाव भिडिअ लाना फैदों नङा होमबा जिनाखि दाखालि साननैसो सिगां सुबार्न आरो अनिल ओमफ्रायहाय दैदेन दिल्ली बिथांमोनखौहाय जिनाखि सासे गथ'आ केस होनाय जादोंमोन मा होनदों पक्स' केसावहाय होनाय जादोंमोन ओमफ्राय मानि थाखाय होदोंमोन बेखौबो नोंथांमोना बयबो मिथिखायो जिनाखि बिथांमोना 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौहाय जिनाहारि खालामदों होननानै पक्स' केसावहाय होदोंमोन केस होदों आरो बेजों लोगोसे जिनाखि दैदेन आरो अनिलखौहाय पुलिसा हमबाय होननानै जों बयबो मिथियो ओमफ्राय दा बेजों लोगोसे बै जिनाखि दायो बेखौहाय जोंसार बर' मुंनि मोनसे फेसबुक पेजावहाय फेसबुकआवहाय मोननाय जादों जिनाखि बेवहाय बुंदों जाहैबाय ओरैबायदि पस्ट होदों नंगौना नङा माने डाउट आरोना बेफोरखौ दायो मोजाङै क्लियारलि मिथिनो मोनाखै आरो बेजों लोगोसे बेवहाय बिथाङा लिरदों जाहैबाय जोंसार बर'आ नोंथांमोना नोंथांनि स्क्रिनाव नायबानो जाबाय आरोखि सानै हिन्जावसा गोमानानै दङ जोंहा न'खराव मोनसे खैफोद अनिल नार्जारिखौ पक्स' आयेनाव साजा खोख्लैनाय उत्तरा बसुमतारिया जोंहा न'खरनि आयंनि फिसाजोखौ मैया बहाबा थगायना लाना खारलांदों मैया एबा थांनाय 19 जुन खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमा कुसुगाव 2 नं लतामारि गामिनि थागिबि बिमा जासमिना बसुमतारि आरो बिफा दमेन्दर बसुमतारिनि फिसाजो उत्तरा बसुमतारि 13 गामि खाथि हाथिगर गामिनि बिमा फर्मिला बसुमतारि आरो बिफा कुमार बसुमतारिनि फिसाजो सान्दिया बसुमतारि 13 खौ जलेश्वरी एमइ स्कुलाव थांनायनिफ्राय फुंनि 10 रिंगासो समाव बहाबा लानानै थाङो दिनैसिमाव 2 सान जाबाय जेबो खौरां गैया न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा जेराव मेराव नागिरबाय नाथाय जेबो गुमुर मोनाखै बिनिखायनो सोरबाफोर बे सानै हिन्जावसाखौ बहाबाफोर नुसनोब्ला खाथिनि पुलिस थाना एबा होनाय जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों मख'नो गोनांदि आथिखालाव समाजारि बिजोङाव गोबां भाइराल जानाय अनिल कुमार नार्जारि सुबर्न बसुमतारि दैदेन आरो दिलीपमोनखौ पक्स' आयेनाव साजा खोख्लैनाय हिन्जावसा उत्तरा बसुमतारिया 7 थाखोआव फरायनाय सान्दिया बसुमतारिखौ फरायसालियाव थांनाय समनिफ्राय बहाबा लाना थाङो बेनिखायनो बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय सोरबाफोर नुयोब्ला होनाय थंआव खौरां हरनो हागोन बेवहाय आरो सानै हिन्जावसानि जिथुनाखि फट' होदों ओमफ्रायहाय बेवहाय लांजाग्रा बिथांमोननिबो फट' होदों आं नाथाय बिथांमोननि फट'खौहाय स्क्रिनाव होब्लाबो बिथांमोननि फेसखौहाय आङो नोंथांमोननो देखायनाय नंला नोंथांमोना नायनो गोसोब्ला जिथुनाखि नैबे फेसबुकआवहाय नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन बिथांनि फेसबुकआव नङा होमबा जोंसार बर' मुंनि फेसबुकआव नोंथांमोना थांनानै भिडिअखौहाय माने फट'खौ नायनो लुगैबा नोंथांमोना चेक खालामोबा मोनगोन आरोखि ओमफ्रायहाय मोनसे दाब्बायावहाय जिथुनाखि बै हिन्जावसाया जिथुनाखि अनिलमोनखौहाय सुबार्न दैदेन दिलीप बिथांमोनखौहाय पक्स' केसावहाय होनाय
बै हिन्जावसाखौ होननानै बुंदों दाउद नंगौना नङा मिन्थिया आङो ओमफ्राय दा बेखौहाय फेसबुकाव आरो गोबां इउटुबाव ससियेल मिडियाआव भाइरेल जानायखौ नुनानै आङो दिनै बे भिडिअखौ लाना फैदों मानो होनबा जिथुनाखि आरो बै मोनसे धाबायावहाय बै हिन्जावसाया दंहैयो होननानै सोरबा खोन्थाहरदों जाहैदों बै लांखार जाग्रा हिन्जावसानि न'खरनो ओमफ्राय दा बेवहाय मा होनगोन बे न'खरनि लांखार जाग्रा हिन्जावसानि न'खरनि मानसिया पुलिस लानानै बैयाव थांदों जाहैदों ओमफ्राय दा बेवहाय रं इनफरमेसन हरदों जाय मानसिया हरदों बेखौहाय थाबैनो नांगौ होननानैबो बुंदों आरो बिथाङा मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोबा निस्सय बुजिगोन आरोखि ओमफ्राय आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो दा बिथां जिथुनाखि फेसबुकावहाय नैबे माबाखौ बाथ्राखौ फोसावदों दा बे नंगौना नङा होमबा आरो सोरबा बायदिया गोबां राव बाथ्रा बुंदों मानो होनब्ला नंगौना नङा बेखौबो माने जों क्लियारलि मिन्थिया नङा होमबा आरो बेजों लोगोसे सोरबाफोर दा जोङो माने भिडिअ बानायदोंब्लाबो हिन्जावसानिबो जानो हाया दा अनिलमोननिबो लोगो जानो हाया मानो होनबा गेजेरनि दिनैनि दिनाव गोबां हिन्जावसाखौबो बुंदों नङा होमबा गोबां हिन्जावसाखौ बुंदों माने सोरबा बायदिया होनदों रायजोनिसो सोरबा बायदिया होनदों बेफोरबायदिनो देहा फानग्रा सोरबा बायदिया होनदों बेफोरबायदिनो सोरखौबा फासायना बेफोरबायदि खालामो सोरबा बायदिया नाना रोखोम होनदों आरो ओमफ्राय आरो सोरबा बायदिया बुंदों जे बिदिनो अनिलमोनखौहाय फासायनो बा अनिलमोनखौहाय बासायनो बेफोरबायदिनो बो जानो हागौ सन्देह बेफोरबायदि दाउट आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा निस्सय मिथिगोन आरो आंनि बे भिडिअ बानायनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आङो आखाइ खबजोबै नोंथांमोननाव निमाहा बियो आंनि गोरोन्थि जायोब्ला स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय नैबे बे गथ'आनो नैबे आंनि उन्दैखौ लानानै फैबाय मा नाम होनो बेखौ नोंसिना सानजिनि नाम सान्दिनि नैबेनाव बे लानानै फैदों आरो उत्तरा हेल' लोगोफोर दिनैसो मोनसे घटना जानानै थांलायबाय उत्तरा जायखौ होनो दाख्लैसो बावैसो जुलाइस्रि एरियानि सासे सिख्ला जेन'बा सर्ट मुभिनि मावग्रा बे अनिल आरो दैदेनमोनजों जानाखि मोगा मोगि दावराव दावसि जालाय आरो ना स' बे दावराव जागासिनो दं आरोना ओमफ्राय दासो बावैसो मोनसे घटना जादों जोंनि दाबायाव दं होननानै उत्तराखौ जानाखि भाइरेल जानाय बे सिख्लाखौ जोंनि दाबायाव दं होननानै पुलिस लानानै फैदोंमोन आरो बेजोंहाय लोगोसे सान्दिनि होननायनि बिमा फैदोंमोन उत्तराया लानानै फैदोंमोन होननानै गोमादों होननानै फैदोंमोन आरोना नेरसोन दाबायाव ओमफ्राय रं इनफरमेसन हरग्राखौ 24 आवार्सनि गेजेराव नांगौ आरोना नंखाय खोथा बुंनानै जानला मोनला बेफोरबायदि पुलिस बायदिसिना लाबोनायनि थाखाय नांगौ माला फैया सोर सान्दिनि सोर उत्तरा जों बारा मोजां मिथिनाया नाथाय भाइरेल जादों बेनि नामाव उत्तरानो आरो जाय गोमाजानाय बे सिख्लानि नामा सान्दिनि होनो जाहैदों स्ल' एरियानि थ' नंखाय इनफरमेसन मानो हरनांगौ माला फैया जोंनि दाबायाव थ' नैबे क्लिपखौ नायग्रो बे फट'खौ नायग्रो आरोना नैबे बे गथ'आनो नैबे आंनि उन्दैखौ लानानै फैबाय मा नाम होनो बेखौ नोंसिना सानजिनि नाम सान्दिनि नैबेनाव बे लानानै फैदों आरो उत्तरा सान्दिनि बिसिना लानानै फैदों आं बिसोर मा बिब' बिनानावखा नामा ना ओरैनो गामिनि आंहा आलदा गामिनि बै नैबे हाथिगरनि आङो नोंहा हाथिगर बियो माबानि जलायस्रि बै मुसामारिनि दुइ नं मुसामारि स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय जानांगौ जानाखि दाख्लैसो सर्ट मुभि गाग्रा अनिल आरो बेजोंहाय लोगोसे दैदेन ओमफ्राय आं बुंजोबला आरो नामखौ बुंनो थांला ओमफ्राय बेजोंहाय भाइरेल जानाय लोगोसे बिनि सिख्ला नामा जाहैबाय उत्तरा होनो उत्तराया लानानै फैदोंमोन सान्दिनिखौ दा रं इनफरमेसन हरग्राया ओरैबायदि हरदों नेरसोन दाबायाव दं होननानै सान्दिनिखौ खोन्थाहरदों जाहैदों ओमफ्राय उत्तराबो दं होननानै खोन्थाहरदों जाहैदों बेनिखायनो पुलिस फैदों ओमफ्राय बेनिफ्राय दा सान्दिनिनि बिमाया FIR होदों थानायाव ओमफ्राय बेनिफ्राय थानानि पुलिसफ्रा फैदों